Hey Durga, ang sana kita pungutar, ekdom. Ang Isor Durga mah. Deglai busuro. Ang sana kita pungut. Romeo ni sama itu doroli. Ang dakhali bi Romeo ni fisa 50 taka ladum, hawdum na. Woi nोंसोर लाद'? Hey, jipli jumnaisomon. Bang. Ifirka jumnaय नालै. ओंखायनोथ' नागिरना मोनाखै आं फैसाखौ. Hey, मा जिखौ फोनायनि मानसियालाय? सिखावसोलै मानसियानो. आंखौसो सिखाव बुंदों नालाय. नमो. बासि बायलै मा दुर्गा. Isor. Isorलै थाइसे होदों बोर होथारदो. बां. मोदाय खुलुमनो फैसा खुस्रा गैया नामा? हर आं खुस्रा होनो. बेखौ होलायनाङा नोङो नै थाइसेखौ ला बेखौ हैबानो जाबाय. बेखौ हर आं नोंनो खुस्रा होगासिनो. नो. बैयाव लागि थां खुलुमहैदो. खुलुमहै थां. इलरि स'स' एकस'. ओइ, खुस्रा दों ना? फुजा खुलुमनो. 100 नांगौबा खुस्रा. दिहुन. नैबेला. खुलुमहै थां. थाब नु. ओइ. Oh tuh. Beliau Zahini. Jilabnya beसे दामलाय? जानायनि र'. दामखौसो सोंग्रोखायो नों. जाग्रो. मोजां जादों. दुनियाव एसे. बरिया जादों. मोजां. Bang. बरिया. Papa. Boriya tuh. Wih, dah. Bang. मा सिख्लाफोर सासेबो गैथारालै. सिख्लाफोर सोर नायदों? आंथ' हौवा मानसिसो नायगासिनो. बां. मानि बाथ्राया बे नङा? मानि बाथ्राया ओरैबायदि? बै सेंग्राफोरा दि दख'ना गानालासिनो सारि गानबाथाय लंपेन्ट गानबाथाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ फेसबुकाव बुङो जे माबा गानदो बेलेग गारिजों थांदो मादो होनना बुङो. दा बै सेंग्राफोरखौ नायनाय दां दिनै फुजायाव सोर मा गामसा गानना फैयो जों बायदि आर'नाइ लाना फैयो. हो? सासेबो गैया. बोरो मानसिफोरालाय? गैया. है. रावबो गैया. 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 है, थौ होमबालाय जाहैनि. थौ.